Tolta daud diनै आङो बे दाउलाखौ जागोन Tolta दाउला बेसेबां जागोन बे 1.5 केजि 1.5 केजि खुलुमबाय बयनिसिमबो ओमफ्रायो आंना दाउ बेदर एवनाया मोनबाय ओमफ्रायो आङो बेबायदि ललिपपसो जानो लुगैनानै बेबायदिनो एवदों बेदरा दंबावो माखासे ओमफ्राय बे लाइ बिलाइ गोथां सामब्राम ओमफ्राय बिराद बानलु गोसाखाय बानलुखौ लायासै आङो भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय
Vâng vâng